Bodoland update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ देंखोगिरि जुबिन गार्गआ गावनि न'खौ कोविड केयार सेन्टार खालामनो बिथोन होदों रायजोआव कोरोना बेरामनि थासारिया गिख्रंथाव महर लादों बेबादि समावनो आसामनि मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्ग आरो बिसि गारिमा गार्गआ सुबुं अनफावरि मोनसे बिथांखि लादों ससियेल मिडियानि गेजेरजों बिसि फिसाय सानैजों फोसावदों दि गुवाहाटी नोगोरमानि काहिलिपारायाव थानाय गावसोरनि 2 थालानि बिल्डिं न'खौ सरकारा कोविड केयार सेन्टार महरै बाहायनो हागोन होनना लोगोसे बृन्दाबन थियेटारनि गंनै ट्राकखौ गासै समावनो कोविडनि जायखिजाया खामानियाव बाहायनो थाखाय सरकार आरो पुलिस खुंथायनो होनो गोसो जादों होनना नैथियाव दङ आसाम पुलिस फुटबल हानजानि बारग' केप्टेन महेन्द्र ब्रह्मआ रुंसारि बाक्सा जिल्लानि बरमा पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय मुंदांखा फुटबल गेलेग्रा 57 बोसोर बैसोनि महेन्द्र ब्रह्मआ मैया भगपुर गामिनि नाकटिपारा सुकपानि गावनि न'आव हरखाब जिउ गोमायो मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा गोलाव सम लोमजानानै दंमोन मैया फुङाव बिथांनि लोमजानाया बारा जानानै हरखाब जिउ गोमायो फुटबलनि जादु दिन्थिगिरि हिसाबै मिथिजानाय महेन्द्र ब्रह्मआ सन्टोष ट्रफियाव आसामनि जानानै गोबां फुटबल गेलेनानै मुंदांखा जानो हादोंमोन बिथाङा 1987 मायथाइनिफ्राय 2000 मायथाइसिम गासै 13 बोसोर फुटबल गेलेदोंमोन बियो 1991 मायथाइयाव आसामनि साबसिन फुटबल गेलेगिरि महरै सायख'जादोंमोन थामथियाव दङ रैखाथि हानजाजों जानाय मोगा-मोगियाव साथाम उदखारिनि जिउ खहा जम्मु काश्मीरनि सोफियायाव रैखाथि हानजानि मोनसे गेदेर जाफुंसारनाय रैखाथि हानजाया दिनै खोला काश्मीराव उदखारि हानजानि बेरेखायै जानाय मोगा-मोगियाव साथाम उदखारि हानजानि सोद्रोमाफोरा रैखाथि हानजानि गुलियाव जिउ खोमायो मिथिनो मोननाय बादिब्ला मोगा-मोगियाव जिउ गोमानाय उदखारिफोरा आलबात्तार उदखारि हानजानि सोद्रोमामोन मोगा-मोगियाव उदखारि हानजानि साथाम सोद्रोमानि जिउ गोमानायजों लोगोसे सासे सोद्रोमाया रैखाथि हानजानो हाथियार गथायनानै आखाइबो दिखाङो ब्रैथियाव दङ 9 बोसोर बैसोनि गथ'साखौ जिनाहारि खालामनानै फासि होना गालाङो लखिमपुर गगामुखनि साउलथुवा पुलिस थानानि सिङाव थानाय टेकेरागुरिनि थाखो 4 नि 9 बोसोर बैसोनि दीपशिका सयकिया मुंनि सासे उन्दै गथ'साखौ न'आव हारसिं थानायखौ मिथिनानै हानजायारि जिनाहारि खालामनानै गामसाजों गोदोना खाथिना आलायनानै दोनलाङो दुथांफोरा आफां आसामनि बंग मूल्य सुबुंफोरा टावार बानायनायनि हाजिरा खामानि मावनो फैदोंमोन आरो बिसोरनो न'आव रावबो गैयैनि सुजुग लानानै जिनाहारि खालामनानै बुथारनायनि सन्देह खालामो जायगानि सुबुंफोरा पुलिसआ दाय होजाग्राफोरनि माखासेखौनो हमदों आरो सोंथि खालामगासिनोब्लाबो पस्टमर्टमनि उनावसो गासैबो सैथोआ सोराङाव फैगोन बाथियाव दङ सोर जागोन आसामनि गिबि मन्थ्रि आसामाव दासान्दि गिबि मन्थ्रिखौ मिरु खालामनानै सोलिगासिनो गोबां सावरायनाय दासिमबो फोसावनाय जायाखै सोर जागोन आसामनि गोदान गिबि मन्थ्रिया आसामनि गिबि मन्थ्रिनि बिबानाव मुं फैगासिनो मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो सर्बानन्द सनोवालनि रायजोनि माखासेया जुदि सर्बानन्द सनोवालखौ गिबि मन्थ्रि महरै लुबैयो गुबुन माखासेया लुबैयो मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ दिनै माखासे समनि उनावनो फोसावनाय खोथा दंदि रायजोनि गोदान गिबि मन्थ्रिया सोर जागोन आसामनि गिबि मन्थ्रिनि सायाव थांखि लानायनि थाखाय बिजेपिनि संसदीय सावराय जथुम जानायनि सम्भावना दं मख'नो गोनांदि मोनाबिलि 7 रिंगायाव जागोन बे सावराय जथुमा दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।